आं जुदि सरकार सालायनायमोनब्ला आं जुदि पावाराव थानायमोनब्ला दानो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामगौमोन। बिटिआ गोरोबथानि सायाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा महिलारि बिथांनि बिबुंथि। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामखांनायनि उनाव जोबथेसालियाव थानांनाय। आं जुदि गोहोआव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ अब्लानो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो होननानै हाग्रा महिलारि बिथाङा बुंदों। बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों मा मोनदों दिनैसिमबो केसाव दङ, केस सोलिगासिनो दं, दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो बबे सुक्तियाव नुफेराखै बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। जोंथ' बेबायदि नुफेराखै आलफाखौ नुवाखै सुक्तिनि सिगां बिसोर आलसना पन्थी आलफानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय सुक्तिनि आगोलनो गदों। दा जाय सादिन आलफा फरेस्ट बुरानि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै खिन्थु आलसना पन्थी आलफानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय। जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जानानै थां दाबो मानो गदिया। रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंनो सार? रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आंनो बेखौ टाइम नाङा। सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा मोनो। नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो नोंना एप्रसिंआनो गैया नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो सुक्ति खारिफ्रा एप्रस खालामनांगोन। जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय। बिनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों केसाबो जोबदों। दिनै आलफा आलसना पन्थी आलफानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय। बिनि थाखायनोथ' जेलनिफ्राय गजोब्बाय। आथिखालाव सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा बिथांनि सायाव माबाफोर गिनाय आथिखालनि जिथु सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर सोर दैदेनगिरि प्रमद खोथाखौलाय मा बुंबावनो बेहालाय गावनि सिफियाव फैसा हाबबाय थाबानो जायो जेबो गैया। दे जोङो बे समस्ति दानायनि बेरेखायै बिपिएफ हान्जाया डिस्ट्रिक्ट वाइज साब डिभिजन वाइज जोङो प्रटेस्ट खालामदों। जोंनो मोननै लकसभा नांगौ क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा नांगौ होननानै जोङो दाबि खालामबोदोंमोन खिन्थु दिनै इलेक्सन कमिसनारा बे खोथाखौ खोनासङाखै। जेन' दाथ' उपाय गैया जोङो केस होबाबो बे आयेना जोंना सोलिनाय नङा ओंखायनो जोङो सिरि थादों। दा फैगौ जिथु MP इलेक्सन जागोन दरं उदालगुरि लकसभा बेवहाय जोङो बिपिएफआ गेलेगोन होननानै थिरांथा लाखाबाय आरो दासिमाव जोंनि पजिसना दरं उदालगुरि लकसभायाव बिराद मोजां एक्सेलेन्ट माने बयनिख्रुइबो साबसिन बिपिएफ हान्जानि जिथु पजिसन आरो जों देरहागोनखौ जों आसा खालामदों। सोरजों बांसिन जुजिनाय जागोन सार? बेवहाय जुजिनाया जोंना तिनिख'निया जागोन कंग्रेस बिजेपि आरो बिपिएफ तिनिख'निया फाइटिं जागोन। मथथे बिपिएफआ बेवहाय बिराद मोजां दा दरं उदालगुरि लकसभायाव। सार नब सरायनायखौ लानानै नोंथाङा मा बिजिरथाय? नब सरायनायनि जिथु ST जिथु सार्टिफिकेट बेखौ केन्सेल जाबाय होननानै बयबो मिथिगौ आरो आंबो मिथिदों। दा फैगौ इलेक्सनाव बियो गेलेनो मोनगोन ना मोना बिनि खाथां इलेक्सन कमिसननिफ्राय दासिमबो जेबो खौरां गैथ'वा। आं बेखौ जेबो बुंनो हाथ'आ बियो आयेननि बेपार आयेना मा थिनो बेसो जागोन। दिनै BTC